Halo family, datang ke Banggar Nagari pura full reaction anai. Guys, दा नायनो हागौ ट्रेन साइथिंनि थांदों मीन्स कल'नियाव थांना नायग्रोनोसै आरो रिएक्सनफोरा माबादि जायो। ओइ गमुगाव कल'नि रिएक्सन पुरा दा गेटआ इदि जाना दं आरोना। कल'नि रिएक्सन दा टाइमा जादों आरोना 4:43 टाइमा। दा मोनायाव खेबसे फैफिनगोन सानाव इदि कल'नि रिएक्सना पुरा लामा लाइट लगायजोबदों आरोना। दा स्टेशनाव खेबसे बेरायना फैनोसै नायलांबाय थादो आरो मोनानि रिएक्सनफोरखौ माबादि जायो लाइक माबादि जों आरोना। हर जालायबाय आरोना दा नायलांदो ट्रेन साइथिंआव दाबो मोनहैयाखै। दा गवामुग स्टेशनाव मोनफैबाय आरो पुरा सान्दार जोंलायलायदों टाइल्स होनाय माखाया हराव आरोना टिकेट दाननो फैदो ब्रिज गाखोयो आं गाइस नायलांबाय थादो मजा नुखादों आरो खोमसि जाबाय साबस्क्राइबारफोरा आंना मोनाबाय आरोना दा थांसै स्टेशननिफ्राय ओंखारदो आरो स्टेशननि हाल साल मानसिफोरा ट्रेन नेदों आरोना पुरा दा थांसै आरो कल'निखौ फार्स्ट नायनोसै ओमफ्राय हनुमान मन्दिर थांगोन स्टेशननिफ्राय ओंखारबाय आरोना पुरा गाइस हरनि रिएक्सन नाय फेमिलि पुरा कल'निनि रिएक्सनखौ थरा नुहां जादों फेमिलि कल'नि मोनफैबाय नै R15 कल'निनि रिएक्सना गाइस नायनो हागौ दा मोनायाव बे उनथिंजा दंफैयो आरो जों दा कल'निनि दा सिगांखैजा थांदों आरोना कल'नि मोनफैबाय आरोना नायलांदो दा कल'नि हाबदों आरोना बिथोराव नायनो हागौ पुरा रिएक्सन माखाया पुरा बेमपार्टि नामगासिनो दं आरोना मोनायाव कल'निनि रिएक्सनखौ नायलांदो जायगा होना दोनदो आरो इयावना नायनो हागौ पुरा सिख्लाफोरा फट' साफायगासिनो दङ जों पुरा मजा फट' शुट खालामग्रा होना दोनदो आरोना इयाव जाय फैनानै कल'नियाव फैनानै फट' साफायफैनो हागौ आरोना एक्सुवेलि आइदि आरोना फैफिनबाय आरोना कल'निनिफ्राय बाहेरायाव ओंखारहांदो पुरा हाइवे फैबाय आरोना जोङो कल'निनिफ्राय हाइवेआव हाबदो पुरा नायनोसै हाइवेआव दा हनुमान मन्दिराव थांसै हनुमान मन्दिरनिफ्राय गिदिंसै आरो दा जायगा पुरा गामि गेजेर माबाजों हटेल गेजेर हाबगासिनो दं आरोना दा हनुमान मन्दिराव थांसै नायनोसै मा लानाय जायो आरोना गाइस फुड लानाय आं आरोना लानो सानदोंमोन आरोना जिखुनु लाजागोन ना लाजाया नायनोसै दा फैसा थोबाथाय लानोसै बुस्थुफोरखौ पुरा गिदिरखा पुरा हाइवे र'डाव थाबायदो आरोना जों हनुमान मन्दिराव थांसै ओमफ्राय बज' थांनाय जायो नायनोसै आरोना हराव एन'खा मानसि जादों आरो हनुमान मन्दिराव मोनफैनाय जाबाय आरोना आरो ससे नांबावगौ हनुमान मन्दिराव मोनहैनो हनुमान मन्दिर खाथियाव जादों आरोना
सोलिदों आरोना भितराव हाबना नायनि मेलानि हाल साल खम रेटआवनो होनाय जादों आरो नायाव जायनो मा नांगौ लांफै जायफोरनाव गार्लफ्रेन्ड दं आरोना लांफैनो हागोन ओरैनो गोदान गोदान मेला बाजाराव ओंखारदों आरोना सिख्लाफोरनि थाखाय पुरा सोरगियाव मा नाम्बार गिदिङो बेनिफ्राय बैफोरखौ मोननो हानाय आरोना नायदे ना बन्धु आबादानो पुरा गार्लफ्रेन्डनि थाखाय आरोना बेफोर सब जाय जायना दं लांफै इयाव आरो पुरा गस्लानि दावराव 150 हनुमान मन्दिराव हाबहांदों आरोना पुरा नायदो अखायाबो थाइफ्रिगासिनो दं अखायाबो पुरा द्राम द्राम हादों आरोना द्राम द्राम लायनो थोबसे थोबनै गोलैगासिनो दं अखाया सेंग्राफोराल' बांसिन आरोना हराव सेंग्रा सिख्लानिल' इयाव हनुमान मन्दिराव आरोना लोगोफोरा पुरा गोमाजोब्बाय आरोना नागिरनानैबो मोनाखै इयाव दं होनदों मानसि भिरनि थाखाय मोनाखै रेस्टुरेन्टाव हाबनानै पुरा जासोदों आरोना नालाय उदला बायना होनो नागिरदों आरोना हाथाय खिजा थांहांदों फुजानि टाइमावबो साइकेल ओंखारदों नाय जायनो नांगौ ला हाथाय खिजानियाव आरोना इयो उदला बायना होनो नागिरदों आरोना हाथाय खिजा थांहांदों फुजानि टाइमावबो साइकेल ओंखारदों नाय जायनो नांगौ ला इयावनो फोजोबनाय जाबाय आरोना दिनैनि बे ब्लग आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार। मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए। तो लाइक मारो, और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो। वो जो लाल वाला बटन है उस पर फूल फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।